हेलौ हेलौ आदा न'आव बबाव दङ? नै आं टाउनाव दङ। टाउनाव? दसेनि उनाव थांगोन आं एसे बिजि 9 बाजिखौ लानांगोन दायो। बाजैखौ लायनो? थाब फैलाय आदा। दे थांगोन। जेब्लाबोदि आंनि मोनसे गोरबोखौ नों जेब्लाबोदि हायाखै माब्लाबाबो जानगाराव थानो नोंनिफ्राय दिनैसिमबो आन्दो जानो हाया आङो आंनि गोरबोनि सानजाना मिनिबाय थाहर नों आंनि फारसे हानाय अखा नोङो आंनि गोरबोनि जुदेम खालामो नों